नोंथांमोननिसिम मोनसे स्पेशल भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअ आं स्पेशली आथिखालनि ससियेल मिडिया आरो इउट्युबफ्राव दावराव दावसि जाबाय थानाय थास' बिबार रामसियारि थामहिनबा थास' बिबार जि मोखां बिजाबनि जि प्रफाइल, बेयाव मोनथाम प्रफाइल दं, मोनसेयाव रामसियारि आरो मोननैयाव थास' बिबार। दा बे थास' बिबारनि जि प्रभाइडर बिथांनि मुङा मा बेखौ आथिखालाव दासिमबो रावबो ससियेल मिडिया आरो इउट्युबाव सावरायाखै। थोंजोङै थास' बिबार प्रफाइलनि जि प्रप्रिएटर मालिक, दा बिथाङा सासे सेंग्राजों जि भाइरेल गोलैदों आरो भाइरेल गोलैनानै बिथांनि आबुं भिडिअआ आथिखालाव बिटिआरजों लोगोसे बिटिआरनि बायजो आरो सारा मुलुगाव दिनै थास' बिबार प्रफाइलनि जि अनार बिथांनि जि लांथिया भिडिअ, बे भिडिअखौ लानानै माखासे सुबुंफ्रा सावरायगासिनो दङ। आरो आथिखालाव थास' बिबारा सोर आरो बे थास' बिबारखौ आथिखालाव सिनायनो थाखाय गोबां मानसिफ्रा नाजादोंब्लाबो आथिखालाव थास' बिबारा सोर हौवाजों भाइरेल जानानै दिनै ससियेल मिडिया आरो इउट्युबफ्राव बिथांनि लांदां सावगारिफ्रा सावरायजाबाय दं आरो बिथांनि आबुं भिडिअफ्रा आथिखालाव मानसिफोरनि मबाइल बियो बास्लायलांगासिनो दं। आरो थिग बिदिनो आथिखालाव थास' बिबार प्रफाइलनि जि अनार, बे अनारनि जि ओंखारनाय जि लांदां सावगारि बेखौ लानानै गोबां सावरायगासिनो दङ। नाथाय माब्रै बे थास' बिबार मोखां बिजाबनि जि प्रफाइलनि जि अनार बिथांनि भाइरेल भिडिअआ माब्रै मानसिफोरनि आखाइ बास्लायबोखो आरो बेखौ माब्रै मानसिफ्रा मोनखो, दा बेनि सायाव खोब साननो लागा दं। जानो हागौ जोंनि मानसिफ्रा गिबि बुब्लियाव गाव मोजां मोननाय एबा जायखिजाया थाखोनि मानसिखौ फोथायनानै गावनि सावगारिफोरखौ, गावनि बुंथावै सावगारिफोरखौ सेबखांना लानो होयो आरो बे सेबखांना लानो होनायनि जाहोनाव माखासे जोंनि बर' बिब' बिनानावनि जि लांदां सावगारिफ्रा आथिखालाव ससियेल मिडियायाव बुंफबनानै दङ। दा बेफोरनिफ्राय जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा खोब साग्रिद जानानै थानायनि गोनांथि दं। मानोना मबाइलानो नोंथांनि जिउखौ रैखाथि होनो हायो आरो मबाइलानो नोंथांनि जिउखौ सिलिंखार खालामनोबो हायो। बेनिखायनो मोखां बिजाबाव हागौ होननानै नोंथाङा जायखिजाया थाखोनि खोथाफोरखौ शेयार खालामनाय एबा जायखौ समाजखान्थि बेरेखा सावगारिफोरखौ नोंथाङा गोसो जानानै आपल'ड होनाय बा सोरखौबा जामब्र' होनो थाखाय, सोरखौबा खैफोदाव खोलैनो थाखाय जोंनि मानसिफ्रा बेबादि भिडिअ आपल'ड खालामनानै मजा लानायखौ जों नुनो मोनो। नाथाय जोंनि ससाइटिया दासो गोरलै आरो बे गोरलै समाजाव माखासे टेक्न'लजि आयदायाव जोंनि मानसिफ्रा सोलोंनांगौ गोबां दं आरो बेफोर सावगारिफ्रा मोनसे बुब्लियाव गुबुन माहारिनि एक्सपार्ट एडिटरफोरनि आखायाव गोग्लैहैनानै बेफोरखौ ओरैबायदि एडिट खालामनो फोसावनाय जागोन जाय सावगारिनि जोहै नोंथांनि हल लाइफआ बरबाद जानायनि लामायाव फैनो हायो। बेनिखायनो आथिखालाव जोंनि बर'नि माखासे इउटिउबारफोरनि चेनेलफोरखौ माखासे हेकारफ्रा सिखार खालामगासिनो दङ आरो बेफोरनिफ्राय माखासे दुखु खस्थ' खालामनानै मोननाय रांफोरखौ हेकारनि जोहै साबख'नानै लांजानाय जाथायाबो जोंनि समाजाव गोबां जाबाय दं। दा जोंनि समाजखौ गोग्गो खालामनो थाखाय माखासे सेक्सननि मानसिफ्रा नाजागासिनो दं आरो माखासे सेक्सननि मानसिफ्रा समाजखौ माबोरै नोरजिया खालामनो हायो आरो समाजखौ माबोरै गुबुंले खालामनानै जोंनि सोरजिलु सानस्रि मुस्रिखौ हाथाय बाजाराव फानगासिनो दङ, दा बेखौ जों नोजोर बोनो लागा दङ। नोंगौ, सोरबाया उइलिंलि इन्टारकर्स जानायखौ जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय नोंथांनि सेक्सुवेलि इन्टारकर्स जानाय सावगारिफ्रा जाहाथे भाइरेल जाया आरो नोंथांनि प्राइभेट मुभमेन्टआव लानाय फट'फ्रा जाहाथे अरायसम नोंथांनि मबाइलाव एरेस्ट जानानै थागोन, बेखौ नोंथाङा दासान। मानोना नोंथांनि मावनाय खामानिनि नेरसोनखौ नोंथाङा मालाबाबो नोंथांनि मबाइलाव दोननो नाङा।
बबे समाव नोंथांनि मबाइलनिफ्राय नोंथांनि लानाय गाज्रि सावगारिफ्रा सोरनिबा आखायाव गोलैगोन आरो बे गोग्लैहैनायनि इयुनाव नोंथांनि सेक्रेसियाबो अपेन जानो हायो। जानो हागौ थास' बिबार मुंनि सासे आइजोनि बे लांदां सावगारिया आथिखालाव ससियेल मिडियायाव भाइरेल जानायाबो बिनिनो बिदिन्थि जानो हागौ। मानोना जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां मोननाय टाइमाव गावखौ गासैबो बावसोमनानै होजोबो। स्पेसियली सेंग्राफ्रा एसे सांग्रां दं। मानोना सेंग्राफ्रा सोरबा आइजोजों सोलेरारि सोमोन्दो लाब्लाबो आइजोनि गासै सावगारिखौ सेबखांना लायो, नाथाय गावनि सावगारिखौ आन्दो फारसे सिखोमानानै भिडिअ खालामनाय। बेनिफ्राय जों सोलोंनो हायो आइजोफ्रा हमजाब्लाबो गावनि महर मुस्रिया जाहाथे बै भिडिअआव एरेस्ट जानानै थाया बेखौ नोजोरथि बोनानै माखासे सेंग्रा लाइमोनफ्रा मोनसे बुब्लियाव जुदि बे सिख्लाया गावखौ गारोब्ला बे भिडिअखौ मानसिफोरनि आखाइ आखाइ रानला होनाय हुदाया आथिखालनि सेंग्रा एबा लाइमोनफोरनियाव बियो मोनसे बिराद गिदिर मोनसे हुदा जानानै फैबाय। बेनिखायनो जाखांफुनाय लाइमोनफ्रा गावखौ हागौ होननानै सोरबा हौवानो गासैखौ बावसोमनानै बेखौ भिडिअ केमेरा खालामनो होनाय बा फट'सा खालामनो होनाय बा बेफोर गाज्रि सावगारिफोरखौ रिल बानायनो नाजानाय बेखौ मालाबाबो खालामनो नाङा। मानोना नोंथाङाबो मोनसे समाव नोंथाङाबो सोरबा सेंग्राजों बा सोरबा सिख्लाजों हाबा जानो गोनां जागोन आरो हाबा जानायनि उनावबो बैफोर भिडिअफ्रा ससियेल मिडिया आरो इउटुबफ्राव एरेस्ट जानानै थाबाय थागोन आरो बे भिडिअफोरखौ नोंथांनि इयुन जोलैया मोनसे बुब्लियाव नुनानै नोंथांनि आखल आखु आरो नोंथांनि गाज्रि मावनाय फिथाइनि रिजाल्टखौ बिसोरबो भुगिफानो गोनां जागोन। बेनिखायनो जाखांफुनाय लाइमोनफ्रा गोसो थोनायनि मुङाव जाहाथे गावखौ रुमालफोर बादि बाहायहोनायनि इयुनावबो गावखौ मबाइलजों भिडिअ केमेरा खालामनानै लाहोनाय जि मोन्दांथि बे मोन्दांथिखौ जोंनि सिख्लाफ्रा जोंनि लाइमोनफ्रा नागारनो नांगोन। नङाब्ला नोंथांनि फरायनाय एबा केरियार दानायनि गासै सिमां एबा सानस्रि मुस्रिफ्रा बे फिसा भिडिअ भाइरेलनि जोहैनो नोंथांनि हल लाइफआबो नोंथाङा सिलिंखार जानो हायो आरो नोंथांनि खिथुउनथिं नोंथांनि बिबथै नोंथांनि नखर नोंथांनि समाज आरो बिमा बिफाया गसंनानै दङ। बेनिखायनो नोंथाङा गावखौ एसे सिखोमाना दोननो नाजा आरो गावखौ बांद्राय लांदां फोथाराव हगारनानै मोसौ दामब्रा दामब्रिफोर बादि बेफोरबादि खामानि मावनाया जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना। नोंथांमोना उइलिंलि गोसो जानानै सानैनि गेजेराव सोलेरारि गोरोबनायाव जोंहा बुंनांगौ गैया, नाथाय बे सोलेरारि गोरोबनायनि जि सावगारिफ्रा जाहाथे जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि आखाइ आखाइ जाहाथे गोलैया आरो ससियेल मिडियायाव नोंथांनि सावगारिफ्रा फैनानै जाहाथे नोंथांनि जिउखौ बरबाद खालामनो हाया बेखौ नोजोरथि बोनो नांगौ। आथिखालाव आयेन खान्थिफ्रा मेचियर थामहिनबा बैसो जानाय सुबुंफोरखौ उइलिंलि बेफोरबादि सोलेरारि गोरोबनायाव आयेना हेंथा खालामनो हाया। नाथाय बिदि होनानै नोंथाङा गावखौनो जुनादफोर बादि साजायनानै बेफोरबादि भाइरेल खालामना लायोब्ला नोंथाङा खोब खैफोदजों मोगा मोगि जाहैनो गोनां जागोन। बेनिखायनो आं थास' बिबारनि जि अनार बे अनारा सोर दासिमबो मिथिनो हायाखै। नोंथाङा बे भिडिअआ माबोरै भाइरेल जाखो आरो बे भिडिअआव बे भाइरेल खालामग्राया सोर आरो मानो नोंथांखौ बेफोरबायदि भाइरेल खालामखो आरो नोंथाङा मानो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै मोनसे हटेलाव थांनानै बेफोरबायदि अपेनलि गावखौ सिखोमायाबासिनो बेफोरबायदि नोंथांनि मावनाय जि सावगारिफोरखौ नोंथाङा भिडिअ खालामहोनाय फट' साफायजानाय बेफोर सावगारिफोरखौ माबोरै बेफोर सावगारिफ्रा सोरनि आखायाव बोरै थांनानै दिनै बेफोरबायदि नोंथाङा मोगा मोगि जानो लागा जाखो बेखौ थास' बिबारनि जि अनार बिथाङा दासिमबो क्लियारिफिकेसन होआखै आरो बे भिडिअआ माबोरै बिदि भाइरेल जाया बेनि सायाव बिथाङा क्लियारिफिकेसन होयोब्ला खोब मोजां जागौ। मानोना आथिखालाव थास' बिबारनि जि जाथाय बे जाथाया खोब सोमोनांथावना भाबै बे भिडिअफ्रा साफ्रोमबो जोंनि उन्दै बैसोनि आरो बैसोगोरा सुबुंनि मानसिफोरनि वाट्सएपआव मेसेन्जाराव बायदि बायदि एप्सनि जोहै बेफोर सावगारिफ्रा इडिट खालामजागासिनो दङ आरो फोसावजागासिनो दङ आरो
WhatsApp बेखेवबानो आथिखालाव थास' बिबारनि भाइरेल भिडिअफोरखौ नुनो मोनो। फेसबुक खुलिबानो थास' बिबारनि जि भाइरेल भिडिअनि सायाव सावरायनाय नुनो मोनो। मेसेन्जाराव खुलिबानो थास' बिबारनि भाइरेल भिडिअफोरखौ नुनो मोनो। दा जेखि जाया नोंथाङा मबाइल बेखेवबानो जेरैहाय अनिल, दैदेन, सुबर्ण मोननि जि भिडिअफ्रा भाइरेल जादोंमोन, बेफोरबादिनो आथिखालाव थास' बिबारनि जि अभेन भिडिअ लांदां सावगारि सेबखांजानाय बा भिडिअ खालामनाय सावगारिफ्रा आथिखालाव गोसारनो हमदों। मिजिंथियो जोंनि माखासे जाखांफुनाय लाइमोनफ्राबो बांद्राय बेफोरबायदि सोरबा खारफालांनाय, सोरबा सेंग्राजों जिनारि खालामजानाय बा बबेबा हटेलाव सोरबा सिख्लाखौ लांनानै गोसो मोदोम एन्जयमेन्ट खालामहैनाय बायदिसिना सावगारिफोरखौ जाहाथे बांद्राय फोसावा। मानोना बे फोसावनायनि जै माखासे सेक्सननि मानसिफ्रा गावखौ सोदांनो नाजायो, बेफोरनिफ्राय सोलोंनायखौसो जों बांसिन नुनो मोनो। बेनिखायनो जों माखासे जोंनि समाजनि जानाय खोथाफोरखौ जोङो सिखोमानानै दोननो नाजानांगौ। सोरबा जाथाय जायोबा मबाइलाव केमेरा सेटिं खालामनानै बिनि खानाय हास'नायखौ होनाय, सोरखौबा सेन्देल गानहोनाय, बेफोरो आयेन खान्थि भाबै गनायथावना नङा। जों बेखौ आथिखालाव जोंनि समाजाव कर्ट कासारि आयेन आदाলত दङ। बेखौ नोंथाङा दाय मोनदोंबा सोरखौबा थानायाव गथाय कर्ट कासारि एबा थानाया बिनि दायनि सायाव बिजिरगोन। नाथाय मरेल पुलिस जानानै जोंनि माखासे दल संगठनफ्रा जिबायदि नेसेसिटी एक्सन लानानै सोरबा सुइसाइड जानाय, सोरबा आरो गावखौ लाजिनानै फासि नांनानै थैनाय बायदि जाथायफ्रा जोंनि समाजाव गोसारगासिनो दं। बेनिखायनो जोंनि समाजाव बांद्राय बेफोरबायदि गाज्रि जाथायनि सायाव भिडिअ बानायनायखौ जोंनि माखासे इउटिउबारफ्राबो जोङो क्रिएटिभ नोजोरजों नायनानै बेखौ जों माबोरै समाधान खालामनो हायो आरो बे दल संगठनफ्रा बेफोरनिफ्राय माबोरै जोंनि समाजखौ गोग्गो खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै एवारनेस खालामनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। आरो जोंनि मानसिफ्राबो आथिखालनि मुखुब बुब्लिफ्राव गावनि केरियार दानाय समफ्राव गावखौनो बेफोरबायदि गिर्जा खामानि मावनानै सा ससेयाव गावनि फरायनायजों लोगोसे गावनि केरियारफोरखौबो बरबाद खालामना लानायखौ जों नुनो मोनो। दा बेनिखायनो बेफोरनिफ्राय जों जानगाराव थानानै जोङो फैसानि थाखाय गावखौ हाथाय बाजाराव मुवा बेसादफोर बायदि फाननाया जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना। जोंनि लाइमोनफ्रा खालि फैसानि थाखायनो इजि मानि आर्निं खालामनो थाखाय दिनै जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा देहा फालांगि फारसे जोंनि बर' सिख्लाफ्रा, बर' आइजोफ्रा दावबायलांगासिनो दङ। आरो गुबुन माहारिनि देहा दैबायग्रा एबा देहा फानग्राफोरनि जि आदब खायदाफोरजों जोंनि बर' आइजोफोरनि बेफोरबायदि लाइनाव थांनाय मानसिफोरनि जि खायदा कौशल बुद्धिखौ जोङो रुजुनानै नायोब्ला खोब फाराग नुनो मोनो। मानोना जोंनि मानसिफ्रा बेफोर आयदाखौ, बेफोर फालांगिखौ बोरै खालामनांगौ आरो माबोरै सुबुंनि नोजोरनिफ्राय बेखौ सिखोमानानै दोननो हायो बेफोरखौ रोङा। सा ससेयावनो हमजानानै बायदि एक्सन लाजानानै गावखौ जोबथा बुब्लियाव फोजोबना लानायखौसो जों नुनो मोनो। बेनिखायनो जों जेसे हायो जोंनि लाइमोनफ्रा फरायनायाव गोसो हो, केरियार दानायाव गोसो हो, जाहाथे बे केरियार दानायनि जोहै नोंथांनि जि आंखाल, बे आंखालफ्रा नोंथाङा सासे मोजां मानसि जायोब्ला नोंथाङा मोजां केरियार दानानै नोंथाङा जोबथा बुब्लियाव मोजां जिउ दाहैनो हागोन आरो बेफोरबायदि फालांगिखौ नोंथाङा हल लाइफ मावनो हानाय नङा। बेनिखायनो जों गाज्रि खामानिफोरखौ नेवसिगारनानै मोजां खामानि मावनानै गावखौ समाजाव बोरै गायसननो हायो बेखौ जोंनि जाखांफुनाय लाइमोन, स्पेसियेलि जोंनि जाखांफुनाय बर' आइजोफ्रा बेफोर खामानिनिफ्राय जानगाराव थानायनि गोनांथि दं। आरो बेफोरबायदि खामानि मावनायनि जाउनाव खायसेया लांजानानै थाहैदों, खायसेया सा ससेयावनो बेफोरबायदि खामानि जाखांनायनि उनाव सोरबाया गावनि गारायखौ एबा गावनि दायखौ लिरथेनो थाखाय सोरखौबा गोदनायाव सेथोना बुथारदों, सोरखौबा देगारजों सुथारनाय आरो सोरखौबा दैमायाव बस्थायाव सोना गारसोमनाय बायदि बायदि जाथायफ्रा जोंनि समाजाव जाफ्लेबाय थादों। आरो सोरनिबा गोथै देहाखौ बबेबा हाग्राबारियाव मोननाय बेफोरबायदि आइजोफोरनि जाथाय जानायनिफ्राय जों मिथिनो हायो आइजोफ्रा ओरैनो बबेबा दैमा, बबेबा दालां, बबेबा हाग्राबारियाव बुथार जाया। बिनि गुमुरखौ जों साननानै नायोब्ला गाज्रि गावखौ गाज्रि लामा फारसे दैबायनानै जोबथा बुब्लियाव बे गाज्रिनि फिथाइखौ गावनो बानस'नानै जोबथा बुब्लियाव बै गाज्रि दुथांफोरनि आखायाव गावनो
थैनो गोनां जायो। बेनिखायनो जोंनि जाखांफुनाय लाइमोन आइजोफ्रा जाहाथे बेफोरबायदि खामानि मावनानै गुबुन माहारिनि मानसिजों आरो सोरबा दुथां मानसिफोरजों सिथार जाया, बेखौ सांग्रां जानानै फैसा थाखाफोरखौ खस्थ' खालामनानै बुथुमनो नाजा। जाहाथे बेफोरबायदि इजि मानि आरजिनायनि नामाव बबेबा हटेलाव बबेबा रेस्टुरेन्टाव थांनानै दिनै 10,000 20,000 मोननायानो नोंथांनि थाखाय थोजासे नङा। मानोना नोंथाङा जि लामाखौ लादों बे लामाया अराय समनि थाखाय नङा, बे दान्दिसेनि थाखायल'। मानोना नोंथाङाबो मोनसे समाव मोजां मानसि जानो लुबैगोन, अब्ला बै नोंथांनि भाइरेल जानाय सावगारिफोरानो नोंथांनि जिउखौ बेसेबा खहा खालामनो हागौ आरो नोंथांनि उनाव फैबाय थानाय जोलैफ्रा नोंथांनि आखल आखुखौ आरो मिथिफिननायनि खाबु दङ बेफोर भिडिअनि जोहै। बेनिखायनो थास' बिबारनि जि अनार बिथाङा क्लियारिफिकेसन हो, जाहाथे बे भाइरेल जानाय जि आथिखालनि ट्रेन्डिं मेटार, बे मेटारा जाहाथे थाबैनो समाधान जायो बेखौ नोजोर थिबोबाय। आरो जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSP एडभाइस 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायो आरो खाथियाव थानाय अल नटिफिकेशननि बेलखौ दाबायना ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामनायखौ दैबायहरनानै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि, जै बर' हारिनि।